गाड़ी दिल्ली फैया नरा फैपर सिनिसी दा पारानि लामा खाटा नक बिसि रामचंद्र घाट विधानसभा केंद्रनि रतनपुर बिसिनि कचाम तंगबारी पारा अमनि काइसे केरेंको थमा तंग दामदा कुरिदक काय नक कुरिदक नकदक दामदा कुरिदक दामदा तामबो काइसा और केरेंको थमा तंग अ पारावन आगिवो और गारी नक तांगै हुक सालांगमानि पारा बेलायखे दुर्गम बरमुरा पाहारनि तलाबो बरफ दङ अ पाराराबो खूब बरफ कम फायो अनेक कष्ट खाय पारा कारेन्ट सफैया अ पारानि बरफ कुनु नग रगबो मानजाया बाता रगबो माया दीर्घ दिन बरफ क्लाय दङ दरगास्तरिव सरकार फायो थांगो बाता माया बरफ अनेक बरफ बरनो कगरि थांगो आ कगनि कुनु बरफ हल माया तिनि अम फाइनाय फैका अम ताबो बुंनि पारा लामानो आं थांनाय 25 तारिख डिसेम्बर फाइफ्रो लामा रंनो नुखा आं सिंका लामा रक्तांगै उनिया काइतिनि आं नायना फैका म सार्भे खाइजांना खेपेन PMJSY नि माध्यमे कामना खालायनानै बागै 4 किलोमिटार हाय लामा मनो अ कामिनि बररबो सिंसारो बुइ लामा काहाम हिमाना हाय अ पारानि बररबो हिमना मुसंगो बुंनि बखानि कस्तनि कगनो जों खानाका खानावनो तिनो पारा जोंगासो गोबां मा बरफ फायलायका बर गाहाय बर रक्तिनि बाता मायाखौ इको बिनि ब्रिजों थांका अंको बिनि बकरा जे थै थांका बाता माया मा नक करे दाबो नक किसि मिसि गिरको बरफ टंलाय जाव काय बरंनो न जों तिनि नायनानि फायमानि रायखाय इको कष्ट खाय दंगो नक रक बायजायको गानाव न कथा बायजाक दक दंगो रो एका हमनो न तिनि नायथुगै जों बर फायलायमानि दल गोबां मा फायलायमानि अ मुरा साकाव कायने फैमानि अ कामी साकाव तैबो काहामखे काया तैबो बरम कया एका अर बाहायके सुलार बायखाय तैनि व्यवस्था खाय रिमानो जोंनायनाय सुनाराय कायसा कामी तंगो हिंदुस्तानी आरो बो काहामखे तैमायांगै सुलार बायखाय तैनि व्यवस्था खायरि जाखा छै मानतै हायकेनो जों अ पुरान तंगबारि सिनिति प्रासा तंग कामीबो जोंगाबो व्यवस्था खालायजांनाय का लामा तो जों अ फाइनान्शियल मतो पाइनो तंखा मार्च मास खायनो नेक्स्ट फाइनान्शियल बंग कामीनि लामा न काहाम खायनाय मने कामीनि लामा अद्धेक ताबो नेशनल स्टेट हाईवे खाइजागै दङ एका अम ट्रिक ट्रिकै मना कनेक्टिविटी जों काहाम खायनाय अ पाहारनि आयंगो हनखायनो सिनि सिमना विधानसभा केन्द्र क्लाय थांका अ पाहार नखाय कसाबते बागै तनिका मुखाय खय रामचंद्र घाट काय अमनो बाहाय कायै अ कामियाम सायो तंनाय लुकुरंनो काहाम सेब मानदिवि मानो अमनो जों सायतलाय दङ आबुनि बागैनो जों तिनि कसाब तंबारिबो मसिक जना फायलाय नेले फिका बेखायनो तंथका बरबे कक सावै बरने बखानै दुखनि कस्तनि कगनो खानावै लेखाय तंथका जत बरनो अ कामिरागौ वासिउसु फायनाय फैना नंथन माया गोनां र बरना नायफैना नंथन बेलाय कस्त खाय खारमो सिनजाखाय तंलाय जाव बर बर साल कलकमा बिसि थांगो बिसि फायो तंलाय जाव बर हुक खायै बर चालाय कस्त फाइसा मसाया खायै बर हिंगो रेसन नाहना थांखाय बर अनेक हाकसलि हिमि थाना नां बरन बर कस्त दिपसा लाई थांगो बर मारमनायना थांखाय अमथ अबनो बरंनि केरां कथमा पारानि केरां कथमा साना थांखाय तेबो कलंगो तंगो केरां कथमानो साइपाया अमनो लेखाय खायरंबो सिंचा बर खाय तंलाय जाव कस्त आंनि जो फाइट इनदु फाइब्ले कस्त मांका पारा रंग नुगै बरंनि पारा लामा खामथुन बर काहाम तंमानथुन तै काहाम मानथुन जों फेरें तै बर काहाम तंमानथुन अमन नायो आं MLA तंसा अब चाय तंनाय बरनो खायनानै बालिदा